बोरै बोथियालाय बोथिया खावसे हारसिंनो लेबो हारसिंनो जायो हारसिंनो जेबो हारसिंनो जायो mana ada ini bu Jadi dong, oh ya soal dia usai nih, aku sedih, aku sedih. ओमफ्राय हाथाय खैया जेबो खैया बे लेबुखौ जाखांनायनि उनाव मेथाइ जानो हायो ना हाया हाथाया खैया दे जालाय नोङो बबे खैयो गोजौना दे जालाय नोङो जोंनाथ' गासिबो खैजोबो थाइसे जाबानो बयनाबो थाइसेसोल'सो जानो हायो थाइसेल' खैयो आरो जोंना दा हाथाया गासिबो खैया दाबो खैया फिथाइलै टमेट' गोखै नै माबाना नारजि गय जुखाम बिराद मोजां मोनो माने गोखै जानो बिराद मोजां मोनो दहाय सुजि जाखांबाय आरो दा सुजि